माथानि बानावरम भाइनो खाबाय खबाय लामसगो जुदा जुदा पातिया करे तिप्रा माथानि बानावरम भाइनो खाबाय खबाय लामसगो हामबाय सिनि ससियेल मिडिया न जों बाय तिनि गोरोंगै तंमानि बागै जों तिनि 29 किसनपुर कन्स्टिट्युएन्सि बाय खबजाक चिनि हलदिया एडिसि ब्लेसो कासा जॉइनिंग प्रोग्राम तंगो अ जागा चिनि अमिताभ देबरमानि नेतृत्वे 19 फैमिली 57 वोटार जॉइनिंग रिखा हाते दफना हामजगै तिप्रा सारावनो हामजगै चिन बुबाग्रानि याप्रिनो मानजुवै बुबाग्रानि याप्रिनो सेनानि हिनै फाइजाक अ जागा फाइ मानजा फाइगा चिनि टीटी एडिसनि ऑनरेबल इएम बरम गनां सार कमल कलय ताइ चिनि कल्याणपुरनि ब्लक प्रेसिडेंट चिनि बरम गनां चिनि गोरा फाइ मानजा फाइगा प्रेसिडेंट अमा हाइकेनो अरानि बिसिनि चेयरमैन चिनि बरम गनां बुद्राय दासन्दी कृष्ण रमेश अमा हाइका गोबां लीडर नि बिसिनतैनो बरंनि तुइदुलमानि काहाम बरंनि नाहारमानि काहाम बरक जेकुनो दाबि दावा फाइबो निजे सर नायाकारै निजे सरनि नेतृत्व खायाकारै जनगण दाबि जे फाइबो जतबानो मिलुवै बागलायै चलिवै हातै दफानि पौनो सामानि बागै आमा हाइकेनो अन्य पार्टी खाइतमफोरनो चिनो अमिताभ ताखक जे अमिताभ तमबो 19 फैमिली 57 वोटार तुबैनाय जे बिनि लगी सं बिनि संगठन बरनो तुबै फाइका तामनि बागै हिमबा बिनि सागबो तिप्रासानि थै तंगो बिनि सागबो हातै दफानो हामजोंमानि थै तंगो आमननो ब तंमालिया अन्य पार्टी खाइ दाबि दावा जेसेबां मान दंरा थुन हासिजों हा पेरिखासिनि बंशगत कुसुं कुसुं कलगै कमाय थाना हिनाय हामजागै बुबाग्रानो ताइजोंनो जतनो याप्रि थानसा फान बाक्सा पाल बाक्सा काय सामं तांनाय हिनै तिनि चिनि ताखुक अमिताभ फामेबाय जों बेलाय खातं लाजाक हलदिया बिसि खातं लाजाक आमा हाइकानो तेबो गोबांनो बिसिवो चिनि तिप्रा मथाव जॉइनिं रिनानि बागै खुन्दै गोरोंगै तंगो बसकांनि एडिसि इलेक्शन नंथुन विलेज इलेक्शन नंथुन जतनो तिप्रा मथानि जे बुबाग्रानो अजागानो हयतनो कप्लाय खाइनाय सुदो हलदिया सिमिया सुदो कृष्णपुर सिमिया सारा त्रिपुरा राज्योनो तिप्रा मथानि फ्लेगनो जों सारिना बागै बुबाग्रानि मोखानो जों सारिना बागै जों जतनो थानजाका याप्रि सेलाय दं हामबाय बुबाग्रा लंले तिप्रा दफा यलथुन तिप्रा मथा यलथुन हामबाय बुबाग्रा हामबाय दिनै आं और जागाव जों फाइका आंनि नेतृत्वआव 19 फेमिली 57 वोटार जों फाइबानि कारणखौ अबनो दिनै जोंनि महाराजानि सामुं तांमनो नायै जोंनि थांसुंनो नाहारि जों फायो अ थानसानि मारिनो जों नायै फायो इनके जों जाते दाबुक जों जोंनि बुकुं बाराराव जतनो नां पबना मुसुंगो जों अ थानसानि याफ्रिनो रम्बै जों जाते बुसकांगो अ सामुनो जों तैबो महाराजानो लगिरि मारनि बागै आसुक नांथुर हामबाय।